मोनसे गोजोनथाव खौरां रायजोआव 20 लाख गोदान नखरफ्रा रेशन कार्ड मोनगोन। नंगौ, मन्त्रि रन्जित दासनि गिदिर फोसावथाय। सरकारा गासैबो गोरिब नखरफोरनो रेशन कार्ड होनो थांखि लादों। बेनिखायनो सरकारा गोदानै 20 लाख नखरफोरनो रेशन कार्ड होनाय जागोन। जुदि नोंथांनावबो रेशन कार्ड गैया, अब्ला नोंथाङाबो बे गोदानै होनाय रेशन कार्डखौ मोननो हागोन। थारैनो रायजोआव गासैबो गाहाय थाखोनि नखरफ्रा रेशन कार्ड लाना सरकारि मुलाम्फाखौ मोननो हागोन। नंगौ, रायजोआव आधार कार्डखौ रेशन कार्डजों लिंक खालामनायनि उनाव गोबां नंखाय रेशन कार्डनि मुलाम्फा लागिरिफोरखौ हमनो हादों। मख'नो गोनांदि 50 लाखनिबो बांसिन नखरफ्रा नंखाय रेशन कार्ड लाना सरकारि मुलाम्फाफोरखौ लागासिनो दं। बेनि गेजेरावनो दासिमाव 12 लाखनिबो बारा नंखाय नखरफ्रा रेशन कार्डखौ हरफिनबाय। नंगौ, मन्त्रि रन्जित दासनि गिदिर फोसावथाय। सरकारा गासैबो गोरिब नखरफोरनो रेशन कार्ड होनो थांखि लादों। बेनिखायनो सरकारा गोदानै 20 लाख नखरफोरनो रेशन कार्ड होनाय जागोन। लोगोसे बे रेशन कार्डखौ मोननो थाखाय आधार कार्डनि गोनांथिथार। बेनिखायनो जायफोरना आधार कार्ड गैया, बिथांमोना सम थानायावनो आधार कार्डखौ दिहुनना ला।